फारसेथिं राजखान्थिनि दावराव, फारसेथिं दैबाना आरो फारसेथिं इउटुबारफोरनि गेजेराव गावजों गाव बखिलायनाय भिडिअ बानायनाय, थिग बेबायदिनो क'क्राझाराव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। नैबेखैजा अर जोंगासिनो दङ आरो नैबेखैजा पुलिस चेकिं, गोबां पुलिस चेकिं बे बाइकखौ लाखिजोबदों। मा जादोंबो मिथिया। बे जाबाय नै खानापारा, बियो दिरुं खाथेदों, नायबानो जाबाय नै। बे जाबाय खानापारानि भेटेनारि कलेज गेट। सानै बिदा आरो फंबाय, बर' बिदा आरो फंबाय, उन्दै बैसोनि, बिसोरो गावसानि न' साखाथिनि फुख्रियाव दुगैबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमादों। आरो लोगोसे गोबां बाथ्राफोर दङ खोन्थानो लागा। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोननैसो टपिकनि सायाव खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो दैबानानि सायाव खोथा सावरायगोन। जोंनि बे आसामाव दैबानाया दाखालि बय जादोंमोन आरो दासिमबो गोबां जायगायावनो दैबाना जागासिनो दङ, बा दैया दासिमबो रानाखै। दा बे समावनो आसामाव दैबाना जाखांनायनि उनावनो महाराष्ट्रनि सिङाव थानाय मुम्बाइनि गुबुन गुबुन जायगाफोराव दैबाना जादों। आरो बे मुम्बाइनि दैबाना जानायाव सासे मानसि थैजेनबायानो, आरो गोबां थैबावगोन जानो हागौ। बे मानसिया दैबानाजों थैयाखै, बे मानसिया दैबानानि दंफां गुगानायजों दंफांजों होसिनजानानै थैदों। आरो थैनाय मानसिनि मुङानो जाहैबाय कुशाल द'शी, 38 बोसोर बैसोनि। मुम्बाइआव बे समाव गोबां दैबाना जागासिनो दङ, गोबां अखा हादोंमोन। दा बेनिखायनो मुम्बाइआव दैबाना जादों आरो बे दैबानानि थाखाय गोबां जायगाफोरखौ बन्द' खालामथ'नांगौ जादों आरो फरायसालिफोराबो खायसे खायसे जायगानि फरायसालिफोरखौबो बन्द' खालामनांगौ जादों। अब्ला जों दा बेनिखौ सावरायखांबाय। गोबां दैबाना जागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे आसामनि बा बिटिआरनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलाव सानै बिदा आरो फंबाय, जोंनि बर' हारिनि बिदा आरो फंबाय, सासेया 14 बोसोर बैसोनि आरो सासेया 5 बोसोर बैसोनि। आं बे खौरांखौ मोननानै गोबां दुखु मोनदों। बिसोरो गावसानि न' साखाथिनि फुख्रियाव दुगैगासिनो दंमोन। बिसोर दुगैबाय थानायाव न'नि मानसिफोरा पात्ता मोनाखैमोन बा गुमुर मोनाखैमोन। दा बेनिखायनो बे जाथाया जाबाय। सानैबो दुगैगासिनो दंमोन, बिदा आरो फंबाय, नाथाय गबनानै थैबाय। थैनाय बिदा आरो फंबायफोरनि मुङानो जाहैबाय फैलाव नार्जारी, 14 बोसोर बैसोनि फैलाव नार्जारी आरो 5 बोसोर बैसोनि कुनाल नार्जारी। सानैबो फरायगासिनो दंमोन। नायबानो जाबाय नै सावगारिखौ। गोबां दुखुनांथाव। नै आं स्क्रिनाव होगोन जुदि नुवाखैबाथाय। दा बे जाथाया जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि सिमलिगुरि गामियाव जादों आरो बियो। आरो बिसोर सानैबो न'खर मोनसेनि बिदा आरो फंबाय। गोबां साननो गोनां बाथ्रा। दा बेनिखायनो नोंथांमोननि न'खराव उन्दै गथ'फोर दंबा, 14 बोसोर बा 15 बोसोर बा 5 बोसोर बा 3 बोसोरनि गथ'फोर दंबाथाय साबधान जा रायजोफोर। मानोना गोबां साननो लागा, मालानि समाव मा जायो पात्ता मोना, जेबो गुमुर मोना। दा बेनिखायनो नोंथांमोना साबधान थाबानो जाबाय, सांग्रांथि होबानो जाबाय गाव गावनि गथ' गथायखौ बेबायदि फुख्रिफोराव दुगैनाङा माना होननानै। दा जियानो जादोला जोङो दा मोननै टपिकनि सायावल' खोथा सावरायनो हाबाय, मानोना मोनाबायबो आरो टाइमाव बांद्राय गैला। दा हरनि 8टायानो जाखाबाय, बारबायानो। बे जोबोद दुखुनांथाव खौरां जानानै फैबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि। दिनै ईदनि बाजारा जोबोर खम। बे जाबाय बेलतला बाजार। नैबेखैजा अर जोंगासिनो दङ आरो नैबेखैजा पुलिस चेकिं, गोबां पुलिस चेकिं बे बाइकखौ लाखिजोबदों। मा जादोंबो मिथिया। बे जाबाय नै खानापारा, बियो दिरुं खाथेदों, नायबानो जाबाय नै। बे जाबाय खानापारानि भेटेनारि कलेज गेट।